खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गुवाहाटीआव कटन इउनिभार्सिटिनि गासैबो अफलाइन फोरोंथाय होनायखौ 31 जानुवारिसिम बन्द खालामथ'नो थाखाय फोसावबाय गुवाहाटीआव कोविड-19 गोसारनाया बांनायनि थाखायनो बे थांखिखौ फोसावनाय जादों कटन इउनिभार्सिटिनि एकाडेमिक रेजिस्ट्रार दिगन्त दास बिथाङा फोरमायथिदों दि माखासे फोरोंगिरि स्टाफ आरो फोरोंगिरि नङै स्टाफफोरनि देहायाव कोविड-19 पजिटिभ मोननायनि थाखायनो गासैबो अफलाइन फोरोंथाय होनायखौ 31 जानुवारिसिम बन्द खालामथ'नो थाखाय थांखि लानाय जाबाय बेनि सोलायै अनलाइन क्लास फोरोंथाय होनाया जागोन मख'नो गोनांदि कटन इउनिभार्सिटियाव 16 जानुवारिसिम गोजां बोथोरनि बन्द होनाय जाखादोंमोन जायनि थाखाय अफलाइन फोरोंथाय होनाया बन्द जानानै दंखायोमोन आरो 17 जानुवारिनिफ्राय अफलाइन फोरोंथाय होनाय जाफिननो गोनांमोन नाथाय कोविड-19 केसआ बांनायनि थाखाय फिन 31 जानुवारिसिम अनलाइन क्लास फोरोंथाय होनो थांखि फोसावफिनबाय बेनि अनगायैबो मणिपुर रायजोआव अमिक्रननि हटस्पट जानो हमबाय मणिपुराव मैया सानसेयावनो 32 अमिक्रन केस मोननाय जादों सिगांनि समाव 7 अमिक्रन केस मोननाय जादोंमोन दा मणिपुराव गासै 39 अमिक्रन केस मोननाय जाबाय मणिपुरनि गिबि मन्थ्रिया मणिपुरनि रायजो राजाफोरखौ कोविड-19 नेमखान्थिफोरखौ फालिनो थाखाय खावलायदों आरो कोविड-19 मोननै ड'जनि भेक्सिन लानो थाखायबो खावलायदों लोगोसे मास्कनि गेजेरजोंनो गासैबो रोखोमनि कोविड-19 खौ होबथानो हायो होननानै फोरमायथिदों चिरां जिल्ला गावबुरा आफादनि बानजायनायाव चिरां जिल्लानि सामथाइबारि VCDC कमिउनिटि हलाव माल्टि फेसिलिटि नेचार कियर सेन्टार बेखेवदों बेनि गेजेरजों बिटिआर ओनसोलनि सुबुंफोर जाय पेरालाइसिसनि अनगायैबो गुबुन गुबुन बेरामाव गोग्लैनो गोनां जादों लोगोसे जायफोर बिथांमोनहा रांनि आंखालनि थाखाय बेफोर बेरामाव गोग्लैनानै थानो गोनां जादों बिथांमोनखौ फाहामथाय होनायनि थांखि लानानै माल्टि फेसिलिटि नेचार कियर सेन्टारखौ बेखेवनाय जादों आरो बेनि थाखाय बड'लेण्ड हेल्थ केयार सेन्टार मुंनि मोनसे ट्रास्टबो दानाय जादों बड'लेण्ड हेल्थ केयार सेन्टारनि डाइरेक्टर लक्षिन चन्द्र बसुमतारी बिथांनि दैदेननायावनो माल्टि फेसिलिटि नेचार कियर सेन्टार बे केम्पखौ बेखेवनाय जादों बिथांमोना फोरमायथिदों दि जेसेबां हायो एसेबां खम बेसेनाव फाहामथाय होनो थाखायनो बे केम्पखौ बेखेवनाय जादों फाहामथायनि थाखाय भिजिट चार्जआ 300 रां जागोन आरो थेरापिजों लोगोसे मासाज गासै 500 रां नाथाय गागि नोगोरारि एबा सिनियर सिटिजेननि थाखाय आरो गावबुराफोरनि थाखाय खावसेल' रां लानाय जागोन होननानैबो फोरमायथियो लोगोसे फोरमायथिबावदों दि पस्टाराव मोन 48 बेरामखौ फाहामथाय होनो हानायनि फोसावनाय जादों नाथाय बांसिनै पेरालाइसिस जानाय बाद बेराम जानाय बिखानि बेरामाव गोग्लैनायफोरा फाहामथायखौ लानो फैदों होननानै फोरमायथियो बिथांमोना फोरमायथिबावदों दि बिथांमोननि थांखिया मोनसे आयुर्वेदिक हस्पिटाल एबा साब सेन्टारनि महर होनाय बेनि थाखाय बड'लेण्ड हेल्थ केयार सेन्टार ट्रास्टबो दानाय जादों आरो बे ट्रास्टनि गेजेरजोंनो माखासे बिथांखिफोरखौ सोफादेरनानै बे केम्पखौ थांनाय 4 डिसेम्बराव EM अरुप कुमार दे बिथां आरो माधव छेत्री बिथांमोनहा बेखेवदोंमोन फरायसा आफादनि आयेनखौ मान होनानै फरायसा आफादनि गाहाय नेहाथारिया बिबान एंगारबाय अल आसाम गरखा स्टुडेन्टस इउनियन बाक्सा जिल्ला कमिटिनि गाहाय नेहाथारि केदार अधिकारी बिथाङा फरायसा आफादनि माखासे आयेनखौ मान होनानै गाहाय नेहाथारिनि बिबाननिफ्राय बिदाय लाबाय अल आसाम गरखा स्टुडेन्टस इउनियन बाक्सा जिल्ला कमिटिनि माखासे बिबानगिरिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोननि फरायसा आफादाव मोनसे आयेन दं आयेन बायदियै 40 बोसोर जाबानो फरायसा आफादाव बिबान लानो गनायथि गैया फरायसा आफादनि बे आयेनखौ मान होनानैनो अल आसाम गरखा स्टुडेन्टस इउनियन बाक्सा जिल्ला कमिटिनि गाहाय नेहाथारि केदार अधिकारी बिथाङा गावनो बिबान एंगारनायनि लाइजाम गथायदोंमोन बिथांनि बे लाइजाम गथायनायखौ मान होनानैनो बिथांखौ गाहाय नेहाथारिनि बिबाननिफ्राय बिदाय होबाय बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय थांगाबारि गामिनि आंगाखेब बर'आ केरेलायाव खामानि मावनो थांनानै गोमानानै दङ न'खरनि सोद्रोमाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा जानुवारिनि 11 खालाराव केरेलायाव लोगोफोरजों खामानि मावनो होननानै थांफादोंमोन नाथाय न'खरनि सोद्रोमानो लोगोफोरा फोरमायथिहरदों दि ट्रेननिफ्राय बाहेरायाव ओंखारनायावनो आन्दायनानै थालांदों दासिम कम्पानियाव मोनहैनायनि जेबो खौरां मोनाखै होननानैबो फोरमायथिदों बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायोबा कल हरनानै खोन्थाहरनो थाखाय खावलायहरदों न'खरनि सुबुंफोरा नाम्बारा जाहैबाय 7896822118 खेबसे बुंबावनि 7896822118 फोरमायथिबावनाय बायदिब्ला गासै 8 जयैनो केरेला फारसे ओंखारलांदोंमोन नाथाय आंगाखेब बर'आ तामिलनाडुनि सालिम स्टेशनाव बाहेरायाव थांनो होनानै ओंखारदोंमोन बेनि उनाव फैफिनैलाय
RPF लानानै स्टेशनाव नागिरदोंमोन नाथाय आंगाखेब बर'खौ मोनफिनाखै। आंगाखेब बर'आ ट्रेनखौ उल्था खारनाय बायदि मोनदों होननानै सिगाङावनो बुंखादोंमोन। जानो हागौ बेनि थाखायनो बिथाङा आन्दायनानै बबेथिंबा थांफ्रांदों होननानै थांफानाय लोगोफ्रा फोरमायथि हरदों होननानै बुंथियो नखरनि सुबुंफोरा। आसामाव फिन मोजां मोननायखौ नेवसिनायनि थाखाय गाग्लोबनाय जाथाय। बे जाथाया बासुगावआव जादों। बे जाथाया थांनाय दान मोननै सिगांनो जादोंमोन। सासे सेंग्राया गावनि मोजां मोननायखौ नेवसिनायनि थाखाय थाखो 10आव फरायनाय फरायसुलिखौ गाज्रियैनो बुदोंमोन। जायनि थाखाय फरायसुलिया गाज्रि जोखोम जादोंमोन आरो बिथांखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादोंमोन। बे जाथायखौ लानानै हिन्जावसानि नखरा सेंग्रानि हेंथायै बासुगाव पुलिस थानायाव FIR-बो होदोंमोन। सेंग्राया बासुगावनि वार्ड नं 3 नि कुन्दन शर्मा। सेंग्राया जाथाय जानायनि उनावनो बिहाराव खारनानै दंमोन। दा पुलिसा 2 दाननि उनाव सेंग्राखौ हमनो मोनबाय। कुन्दन शर्माया सिख्लासाखौ बुनायनि भिडिअ'आ समाज बिजोङावबो गोसारदों, जेराव हिन्जावसाया फरायसालिनि इउनिफर्मआव लोगोफोरजों दंमोन। बेयावनो सेंग्राया फैनानै हिन्जावसानि सायाव जोदों, सौदों आरो गोबां गाज्रि गाग्लोबदों। खाथियाव थानाय लोगोफोरा जाथायनि सायाव हेंथा होदोंमोनब्लाबो सेंग्राया मानियालासे हिन्जावसाखौ गाग्लोबबाय थादोंमोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समनि बारग' एबसु आरो भलन्टियार्स फर्सनि गोख्रों मावथि बरन्द बसुमतारी आरो लेखेन बसुमतारी बिथांमोनहा आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनाय आरो दानि BTC-नि थासारिखौ नायनानै माखासे खोथा बुंथिदों। बिथांमोनहा बर' हारिनि गोलाव समनि आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि जि सिमां, बे सिमांखौ सानहरफिननानै बड'लेण्ड रायजो सोरजिनाया बेसेबां गोनांथि बेखौ लानानै माखासे खोथा बुंथिदों। बिथांमोनहा बुंथिदों दि जों मोनथाम गोरोबथा खालामबाय, नाथाय बेनि उनावबो जोंनि आलादा बड'लेण्ड रायजो मोननायनि जि सिमां बियो जाफुङाखै आरो आलादा बड'लेण्ड रायजो मोनागौमानि सिरि थानो हानाय नङा। मानोना आलादा बड'लेण्ड सोरजिथारनांगौनि जि सिमां बेखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङानो मेलेमाव सोनानै गालांखादों होननानै फोरमायथियो। आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि दैदेननायाव एबसु आरो भलन्टियार्स फर्स दानाय जादोंमोन आरो 1987 मायथाइनिफ्राय सोमावसारजेनदोंमोन। बेबायदिनो 12 घन्टानिफ्राय लानानै 72 घन्टासिमबो आसाम बन्द होदोंमोन। रेल लामा जथेदोंमोन, लामा जथेदोंमोन। 72 घन्टा आसाम बन्द होनायाव गोबां पुलिस मिलिटारिजों बर'फोरा गावथारजानो गोनां जादोंमोन। आइजोफोरा जिनाहारि खालामजानो गोनां जादोंमोन। अब्लाबो सोमावसारनायखौ एंगाराखैमोन आरो 100 घन्टा, 300 घन्टा, 1000 घन्टासिमबो आसाम बन्द होदोंमोन। अब्लासो मिरु सोरखारा सावरायनो राजि जादोंमोन। 1989 मायथाइयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा गिबि खेब मिरु सोरखारजों सावरायलायदोंमोन। बेनि उनाव बिथाङा बेरामाव गोग्लैनो गोनां जादोंमोन। नैथि खेब मिरुजों सावरायनायनि उनावनो बिथाङा रुंसारि जानो गोनां जादों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा रुंसारि जालांनायनि उनाव गारलाबाथा बिथाङा दैदेनदोंमोन आरो बिथांनि दैदेननायाव 1993 मायथाइयाव BSc गोरोबथा खालामनो हादोंमोन। नाथाय गोरोबथानि 2 बोसोर उनावबो दफाफोरा मावफुंजायैलाय प्रेम सिंह ब्रह्मनि दैदेननायाव 1996 मायथाइयाव BLT दादोंमोन आरो BLT-आ 2003 मायथाइयाव BTC गोरोबथा खालामदोंमन, जायजों गोहो आरो जौगानायखौ मोनफुंनो हादोंमोन होननानै फोरमायथियो। बेनि उनावबो आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि जि सिमां, बे सिमांखौ सिफायाखैमोन। उनाव NDAB-फोरखौ लाफानानै BTR गोरोबथा जादों। BTR गोरोबथा जानाया 27 जानुवारियाव 2 बोसोर जागोन, नाथाय BTR गोरोबथानि दफाफोरखौ दासिमबो मावफुंजानायखौ नुनो मोननाय जायाखै होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। लोगोसे BTR-नि सायाव गोबां मिजिं दंमोन। BTR-जोंनो आलादा बड'लेण्ड रायजो मोननो हासिगोन होननानै, नाथाय हारिया खैफोदथिंसो थांदों नामा बेखौसो साननो गोनां जादों। बेनिखायनो आलादा बड'लेण्ड सोरजिनो थाखाय गोदान आफाद दानाया गोनांथि दं होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। BTR गोरोबथाया 2 बोसोर आबुं जानोसै। अब्लाबो सोमावसारग्रा आफादनि गाहाय रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे ex-NDAB-नि माखासे सोद्रोमाफ्रा दासिमबो जोबथेसालियावनो दङ। माखासेया फासिनि साजा फोनांजानानै दङ। अब्ला बे गोरोबथाखौ माबोरै गोजोन गोरोबथा होननानै बुंनो हागोन होननानैबो सोंथि खालामो बिथांमोनहा आरो बिथांमोनखौ 27 जानुवारिनि सिगांनो उदां खालामनो थाखाय एबसु आरो राजखान्थिनि दैदेनगिरिफोरखौबो खावलायहरो, नङाब्ला आलादा आफाद दानो गोनां जागोन होननानै बुंथियो बिथांमोनहा। लोगोसे बुंथिबावोदि दानि BTC सोरखारा माब्लाबाबो आलादा बड'लेण्ड रायजो लाबोनो हाया आरो आलादा बड'लेण्ड रायजो लाबोनोब्ला एबसुआव गोदान लाइमोनफोरखौ सोनांगोन, जाहाथे हारिनि खामानि मावनो हायो आरो राजखान्थिजों सोमोन्दो लाखियालासे खामानि मावनो हायो। UAE-नि राजथावनि आबुधाबियाव उदखारिनि गाग्लोबनायजों 3 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 6 जोखोम जादों। 3 जिउ गोमानायनि मादाव 2खौ भारतारि आरो 1खौ पाकिस्तानी नोगोरारि होननानै खौरां मोननाय जादों। आबुधाबिनि इन्टारनेशनेल एयारपर्टआवनो ड्रननि गेजेरजों गाग्लोबनायनि सन्देह खालामनाय जादों आरो बे गाग्लोबनायखौ येमेननि हौथि उदखारि हानजाया खालामदों होननानै सिमान लादों।
आबु धाबी इन्टारनेशनेल एयारपर्टनि साखाथियाव थानाय आबु धाबी नेशनेल अइल कम्पानिनि मोनथाम पेट्रलियाम टेंकारखौ बेफ्रुहोदों। बेजोंनो 3 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 6 जोखोम जादों। बे खौरांखौ फोसावदों UAE अथ'रिटिफोरा। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।